मामिया बोरैलै नानि आमिया न'आवसो दं दे नोंसिनावबो थांनांगौलै ने दायो ओमफ्राय जोंनावथ' कमला फिथाइबो दं दे होमबालाय जाहैनांगौलै ना आयौ आरो माथो पिंकियासो फैना दंखोमायोलाय जोंनाव आंहाथ' आबैजोंसो फैदों ओमफ्राय नों आमाइजों थाबाय ओमफ्राय आनै नोंसोर जोंनावबो थांदों र' दायो मा जायो दायोसो मिन्थिगोन दे नोंनि आफाखौ बुं दे जों थांबा आमाइ आनै फैबा मेथाइ बुरजा बायनानै दोननो खोन्था मेथाइआथ' दंखायो आं मा जायो जों दाखालि फैबा सिरि मोनदा नायनाय थेव थेव जाथारबाय न' मोजां आरोलै मेहेरा फन खालामदोंमोन नोंनाव नों हमाखै जे नायस'नाखैना आङो दे दायो न'आव थाब थानांगौ ओमफ्रायो मिन्थिखा दे जागोन दे माथो जाखो बावनाङा हले आं दहाय रायलायहरखांबाय मेहेरजों दे होमबालाय माथो जाखो आरोलाय फैद' आबैजों थानोसै ओमफ्राय दहाय मेथाइ लाबोनायखौ होदोब्रा बेनो मालाय बेबायदि सा लोंबा जाया बे खथ' बुरजा लाबोखादोंना आङो न'आवबो एसे हरबानो जाबाय दे जागोन दे जोंहालाय आरो जाग्रायानो गैखाया आयौ हाबैथ' लांबाय दे आलु नामा नै आबौ हाबि सासेयालाय सोरथो ओइ आबै बेबायदि नङालै मानसिया हा नों सिनायखायोमोन नामा माथो सिनायाबा माथो ओमफ्राय सिसासो बेजों बोरै फैखो आं बेखौ मिन्थिया ओइ बिमा बाथ्राफोरखौ एसे मोजाङै मिथिग्रोआबा नै बिफाया जि रागा जोंबाय आयौ जों मालाय बुजायनो हाबावगोन जानो नों सैमा बेयावबो फैबावबाय बेहाय हारसिं फैयाखैयानो लाबोदोंसो आंखौ नोंनि एसेबां दं आदा नैबे सेंग्रायानोमोन आंखौ बेफोरबायदि खालामनाया बेनोमोन हारामि साला न'आव आरामसे फैनानै थाफैबावदो आफा आयै नैबेनोमोन आंखौ लांनाया जायनि थाखाय दिनै बेबायदि गासैबो जाजोबदों बे सैमानि थाखायनो जादों आंखौसो सोबावदों नामा नों नाथाय मा खिन्थाया बियो आयं बेफोर गासिबो खार'ना बेनो मिजिङाथ' हेल्पसो खालामदोंमोन नानिखौ हेल्प खालामनो ना खारदोंमोन नोंनि खोथाखौ खोनासंबावगोन ना जोङो आफा नों आंखौ फोथाया आरोथ' दे दाथ' आरो बेफोर गासिबो जाबाबो आं दाबो हाबा खालामनो रेडि बदतामिज नों फिसाजोखौ हाबा खालाम नोङो बरसा नुबायना दाथ' जोंहा मिजिङा बेफोरबायदि जेबोआनो नङानो आदै दाथ' सिख्ला मानसि ना दा बे मालाय हौवाजों थांखानायखौलाय सोर लाबावनांगौ जाखो नाथाय आंनि गोसोआ एथ' गाज्रि नङा दे नोंसोर दाबो हरोब्ला आं लागोन हाजार आंखौ गाज्रि बुङोब्लाबो आं जेबो साना नाङा बेजों हाबा हरना इलिसाखौ मोजां नङा बियो मामा नों लागोन ना दाथ' नोंजोंबो थानानै फैबाय ना बेनोथ' आंकोल अब्लाबो जेबो साना दे आङो मानोना आंना ट्रु लाभ ना मा बुंबाय थादों होनदों आङो हारामि एथ' बुजाबो मानसिया सोलायखायालै बे आलुआ एथ' दोखो दोखो बुजानानैबो मानिबावा बियो आयौ जावैसो माथो नोंनालाय हां खनसेनो गैलाबो देन्जारसो नङा होमबा आयै बेथ' आरो जेबोआनो नंबावासो जारलासो जागोनहाय नोंजोंबो माथो जारला जानांगौ जाखो दिनै आयै ओमफ्रायथ' बेबायदिनो बानायनानै दोनबाय थालाय आयै जागोन दे बेबायदिबाथ' थांनोनो बायोलै आङो आइ बिखुनजो नोंबोथ' आरो मार मावखायोना ओरैबायदि अननो आयै आयौ हाबाब हावनाबालाय माथोसै बांद्रायखौबा गोरजियासो थालांनो गोसो जायोलै आङो आइ जुरिया थालांगोन जानो थाबोलालाय मोजाङानोमोन बेनोथ' आरोलै जुरियासो थालाङाना माथो होनबावनो आरो जुरिखौलाय दे जाबायसै होनबालाय जावैसो दंबावोबा एसे लाबोबावदोलै बांद्रायबो होजायाहाय बेनो नङाबा दा जारला जागोन ना आंलाय ओरैनो एसे होनायदोंसोमोन बांद्राय होबा बारा जायोहाय नै हायसेल'सैमोनहाय जावैसो गैलामोन दा बेनोमोन आरो एसे जाखिनि दङ गैला मानो गैला जानांगौ जाखो आइ बिखुनजो थगायलै नोंबो मोनथिबायना नोंसा जावसाला बिदिनो ना हाबाब बिदि नङाहाय जावैसो आंलाय मानो थगायबायनांगौ जाखोसै एसे दुखुफोरा फ्रि जानायनिफ्रा आयै लाबोबावदोब्रा सानदों नामा नों आयै बिराद खुसियाव दं आंखौ खुसियाथ' थानो नाजायोलै नाथाय मा खालामबावनो आंबोलाय नाथाय आइ बिखुनजो मिथिबायना गोसोफोरानो अन्थाइ बायदिसो जालांलाय लांबाय माथो खालामबावनो हाबाब नोंसोर बुजिनाय नङालै बेफोरखौ बुजियो जावैसो मानो बुजिया जानो आं बुजियोना बुजिया नोंसोरो गोसोनि खोथाफोरखौलाय रावबो बुजिखायाना
माथो खालामबावनो उफाय गैया हाब खाफालावनो बेफोरबायदि लिरनायबा माथो सोलायनो हाबावनांगौ जाखो बेल' नङालै आयै टेनसनफोरानो बारा जाबाय आंना माथो होनबावनो बुङासो आं मोनथिबायना एकदम सिरि थानायखौनो साबसिन मोनो बुंबाबोथ' आरो बुजिग्रा गैयाना सोरथो बुजिनांगौ जाखो दुखुलै आयै बिराद दुखु मोनो आं एखनबा आयै दे बारा टेनसन लाबाय थानाङा जावैसो नों जौलाफ्राबो मार रागा जोङोलै आंखौ सानैबो रागा जोङो बिदि नङा जोंहा साना आबौआथ' अनखायोसो बेखायनोथ' आयै जोंहा सान बाबानासो बिनानाव थानांगौमोन ना आयै औ दे माथो खालामबावनो दुखु दा मोनसै जावैसो दुखुफोरालाय मोनगासिनोखा माथो मोनबावनांगौ जोंहा इलिसा नानिया ओइ साला गथ'आ एसेयावनोमोन आं गैलानो बेबो खोनादों आंबो खोनानाया मानो दानो थांनांगौ जाखो ने आयै मानो दानो थांनांगौ गथ'आबो गथ'लै बेबो मा जादोंखाय दानो थांनो गैलानो गोसोथोनायजों थांबायनो बेबो गोसो थोनायजोंसो थांमारदों नंगौनोलै माथो खालामबावनो आयै बेफोरबायदि बैसोआव बिदिनो जाखायो गोसोफोरखौ एसे हमथानो हायाना बिनि सायाव बिदायाबो आरो फिसाजो थांनायजों जाबजों खौरां गाज्रि जाबायलै बेना दुखुलै जेरैथिंबो माथो होनबावनो माथो खालामबावनो दे गावसोरखौ मोजाङै बुजाय सोमजाय लिंहरफिनबानो जाबाय दे ओइ बोरैबा नायबा माथो जुरि सनाखौसो नुलायलाङो माथो जेरावबो बेखायनो बुङो आङो बांद्राय दालों होननानै निसाया जालायबाय खोमा आरो नङा सोरां जोंहा न'आव थांनोसैथ' मानो बेबायदि होनांगौ जाखो नोङो न'आव थांनांगौमोन हायाय हाब गाव एसे बुंबाय थानायखायसो होदोंमोनहाय एसेल'था गिलाससेल' बिदिनो बोरै नांखो ओहो दाना एसेयानो नाङो बेनाव होनामोन ना गोबाव जाथारबायमोन ओरैनो जेबो लोङिया हा गाव गोबावजोंसो फैयो नालाय हा एसे दंनायखाय होदोंमोन आङो ओमफ्राय आंथ' बिदि मोनथियामोननाय गोदोहायलाय माथो एसेयालाय जेबो जायामोनलाय बे गोदोनिजों दानिजों जायो नामा सोरबा दा बेफोरबायदि हालोदाव आं माबोरै न'आव लांनांगौ जाखो बेखौ हा हर थालांबानो जासिना होमबालाय जाया बिदि न'आव एसे प्रब्लेम जानानै दङनो जोंहा इलिसाखौ लांनाय हौवाया सेंग्राखौ लाबोदोंनो न'आव आयौ बिदिबा सेंग्रा मोनबाय दालाय बोरै लांबावनांगौ बे मानसिखौलाय आङो नै सोरां उथि होनदों आङो उथि न'आव थानांसिगौ होनबाय सिखारद' बेफोरबायदिजों बोरै जानांगौ जाखो सोरां मा जाबावगोन दायो बेबायदि मानियालै बियो आंनि बिनानावखौ हाबा खालामनो बेखौल' साजा नांबा जानो मा होनदों आयं आफा आंखौ फोथाय नोंबोथ' गोसो जानानैसो थांदों नङा होमबा नङा आदै बेबायदि जेबो नङा बेयाव आंनि बिनानावनि जेबो दाय गैया आयं गासिबो दाया बे आलुनिसो सोरनि दाय दं सोरनि दाय गैया बेबायदि दिनखौ नुनो थाखायसो नोंखौ बिदि फेदेरदोंमोन ना ओंखारलां नोंनि महरबो नायनो गोसो गैला जोङो जाय सेंग्राजों फैदोंना बेजोंनो ओंखारलां दे आबा बर'सा जाबायसै दे जानांगौ बादि जाखाबायानो न'आव फैदो आबैखौ जोंनि आबै इलिसा बेफोरबायदि नंखाया बे न'आव जायगा गैला बेहा जोंनि अननायनि बेबायदिसो साजा होदों नों आं बेफोरबायदि जेबोखौनो खालामाखै आफा ओमफ्राय हाबा जानो थांदोंमोन ना दे थांदो माथो जाखो सोरजों थांगोन थां बेफोरबायदि दा बुंना आफा आं जेबोखौनो गोरोन्थिखौनो खालामाखै आंखौ न'आवनो थानो होना आं अबाव थांनांगौ देनाय मामि लिसा जायजों फैदों बेजों थां आयं इलिसा जेबो दायखौनो मावाखैबा बेथ' बास आयं बास आंनि बिब'खौ आखाय होनोबो दा सान नोङो नङाबा मोजां जानाय नङा बावगोन आं नोंखौ आयं होननानै न'आव हाबनो मोना ओंखारलां गोसोथोनाय नांगौना बेनो थां बुजिदों आयं एसे दिनै मिजिं गैयामोनब्लाथ' नानि इलिसाखौ मोनफिननायबो नंबावामोन बास मावजि बायदि माखौथो दैखौ नायबाय थाखो
मा खारहांबायना निसाया नोंना ओइ एसेल'आनोमोन नालाय आइयासो बुंदोंमोन ना दाय गैयाथ' आंनि जेबो न'आव थांनांसिगौ नंखायखौनो आइखौसो दाय होबावलायदों नामा नोङो नङाबालाय माथो जेरिखौ मिन्थिया सानदों ओइ नोंनाबो बांद्रायलै नोंनाथ' डाबल बांद्राय ना खोब जानाय बायदि मोनदों बियो जेबो सानलांला दे आरो नेक्स्ट टाइमाव जुदि बिदि जाबावनांगौबा जाला दे सरि मानोथो लेंहरदों न'आवलाय खर'आबो साजोब्बायलै बेखौनो थांनो नागिरदों मा जादों मा मादोंनो थांसै आरो माथो माथो दावराव जालायखोब्रा न'आवलाय दसे अबेबा फैबानो माबा मोनसे जायो नामाब्रा बिदिजोंलाय बोरै जानांगौ जाखो देनाय दै आयै आंनि फेसबुकआव माथो गावनि फट'खौसो लागायना होजोब्बायलै मा जाबावगोन जुरिजोंबो देनाय माथो पासवर्डखौबो सोलायनानै दोनजोब्बायलै मा जाबावनांगौ जाखोलै मा जाबावनांगौ एसे मोजां मोजां फट' आगारोमोन आङो सोरां दाना गावनि फट'खौसो जाजोब्बाय माथो आंनि फेसबुकआवलाय मासो फाग्लिलै बेलाय सोरबा लाब दै हरबाबो दाय जायो नै फट'फोरखौनो आपल'ड होनो उसुबिदासो मोनलायलांबायलां मेहेर आगै जेबो नङा आफायानोथ' आंखौ एसेबो फोथायासै आरो नाथाय मा खालामबावनो दिनै आयंआनोथ' जानोथाय मानो एसेबो फोथायनो नागिराखै but I trust you ना मोनथिखागौ आं बेयाव नोंनि जेबो दाय गैया ना मोनथिखागौ आं बेफोर गासैबो बे सैमानि थाखायनो जादों आरो जेबो गिनाङा मेहेर दंना टेनसन दाला जेबो दे आगै आं थांथ'नोसै बिनिफ्राय न' थाङो आं नोंखौ जेरावबो आगै आफाया बुंबाबो बुजियासै आरो दा बुजायनानैबो जेबो मोननाय नंला मानो होनबा बियो बुजिखाथ'नाय नंला जायो नामा आं दंना आं बुजायगोन बहाथो थांगोन नों दिनै एसे हराव बहा थांगोन मेहेर दाथ' मा खालामबावनो आरो दाथ' बाथ्राया एसे गरम ना जेबो टेनसन दाला दे मेहेर दे आं नोंजों उनाव रायलायसिगोन दे नङा नोंखौ बिदि हगार हरालै आङो थांनो थिनबानो जागोन ना बिदि थांनो हायो नामा ओमफ्रायथ' नों सिन्था दाजा आगै जेबो नङा दे बहा थांगोन ओमफ्राय नोंसोर दा न'आव थांनोसै दे आयंजों रायलायहैनि आं बोरै नोंखौ थाहोआ बियो थुदै लिसा मिजिं माबा मोनसे जायोबा आंनो कल खालाम गरमखौ एसे थान्दा खालामग्रोनि र' आथ'सिस जेबो टेनसन दाला नोंखौ न'आव लाबोफिनगोन आङो जेरैखि जायाबाबो बिदिथ' बोरै जानो होनोलै न' सिसा न'आव फैफिनथारनांगौ बे सैमानि थाखायनो उल्था फाल्था जाजोब्बायना ओमफ्रायथ' आयंआसो मानो बुजिलाथाय